लोगोफोर नोंथांमोना थारैनो मैया मोनसे भिडिअ नुदों आरो बे भिडिअआ जाहैबाय मा एनएलएफबि जों रिलेटेड एनएलएफबि फोरखौ बिसोरनि डेजिगनेटेड केम्पनिफ्राय पुलिसफोरा थांनानै जायगाखौ खालि खालामनो होनाय भिडिअखौ नोंथांमोना गासैबो नुबाय आंनि चेनेलावबो नुदों आरो गुबुन चेनेलावबो नोंथांमोना थारैनो नुदों नाथाय मा जाहोननि थाखाय एनएलएफबि फोरखौ केम्पनिफ्राय थांनो होदों बे बाथ्राया दाबो मोगथाङाव फैयाखै एनएलएफबि फोरा दिनै 4 बोसोर जाबाय बेबायदि डेजिगनेटेड केम्पआव थानाया उदालगुरिनि सनायाव मोनसे केम्प दङ आरो कक्राझारनि बे जायगानि मुङा जाहैबाय सान्दामारियाव एनएलएफबि नि मोनसे डेजिगनेटेड केम्प दङ आरो मैया हरनि जाथाया बे सान्दामारियावनो जादोंमोन सान्दामारियाव थानाय एनएलएफबि नि केम्पआव जादोंमोन डेजिगनेटेड केम्प पुलिसा बुंनाय बादिब्ला बे जाबाय मोनसे सरकारि बिल्डिं बे सरकारि बिल्डिंखौ खालि खालामनांगौ गोजौनिफ्राय अर्डार फैदों नाथाय मोनसे बाथ्राखौ नुवाखै जेब्ला एनएलएफबि बिथांमोना बैहाय मोनसे नोटिस बा बेबादि खालि खालामनो होनाय सरकारनि मोनसे लाइजाम बा कागज बा फोरमान बिलाइ जेबो बिथांमोना दिन्थिनो हायाखै माने बिथांमोना जास्ट बुंदों बे मा गोजौनिफ्राय मोनसे अर्डार नोंथांमोना सानदों बेवहाय आं मा बुंनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों नाथाय आंनि बुंनो नागिरनाया बिसेस जेबो नङा आं मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोनखौ आइडिया खालामनो होदों जे एनएलएफबि फोरखौ बै केम्पनिफ्राय मानो होखारखों कारना मा एनएलएफबि फोरा दिनै प्रेस कनफारेन्स खालामनानै मोनसे बाथ्रा बुंदों मा बे जाबाय राजखान्थि दैदेनगिरिफोरनि पलिटिकल लिडारफोरनि मोनसे षड़यन्त्र बेवहाय पुलिसनि जेबो दाय गैया बेखौ माने राजखान्थि दैदेनगिरिफोरनि मोनसे षड़यन्त्र होननानै बुंदों माने सम मा जोंनि हारिनि गेजेराव बेबायदिनो गुलाय गुजाय खालामनो नाजाबाय थानायाबो मोनसे प्रसेस नामा बे आंनि सोंदावनाय दे बेबायदि खालामनायखौनो लानानै जों जुदि गुदुं जायोबा खर' गुदुं जायोबा बुलाय बुसि जायोबा माबा मोनसे हिंसायाव जुदि थाङोबा बे जोबोर गिदिर गोरोन्थि जागोन स' जों धैर्य हमनांगोन होननानै आं सानो आं बेखौसो बुंनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों स' बिसोरखौ मा जाहोननि थाखाय होखारदों बिसोरनि जे समस्या बेबोथ' समाधान जायाखै पुलिसा बुंदों जे नोंथांमोननि सावरायनाया सोलिबाय थादों स' नोंथांमोना गाव गावनि न'आव था स' मोनसे संगठन जायफोर डिसबेन्ड जायाखै बै डिसबेन्ड जायै संगठनफोरा माबोरै न' थागोन बेबो खिन्थु साननो गोनां बाथ्रा नङा होमबा स' बिसोरो हाथियारथ' दैयाखै नाथाय डिसबेन्ड जायाखै बिसोरनि आफादा बे हिसाबै बिसोर न'आव थानायाबो पसिबल नङा न'आव थायोबाथ' आरो एक्सट्रा खैफोदबो फैनो हागोन होननानै आं सानो जियानो जाया मानो बिसोरखौ मा जाहोननि थाखाय बेबायदि हराव थांनानै सानाव थांनो आखारबाबो जुदामोन हराव थांनानैसो बिबो हरावसो मानो बेबो मोनसे कुइसन जानानै फैदों नङा होमबा स' हरावसो मानो बिसोरखौ जायगा खालि खालामनो होदों बेबो साननो गोनां जानानै फैदों दै नाथाय आं बुंनो नागिरनाया बेनो जों धैर्य हमनांगोन सान्ति थानांगोन हिंसा दावराव दावसिजों जेबो समाधान जाया बिसोरनि जि दाबिमोन बिथांमोना बुंनाय बादिबा जोबोर फिसा दाबि बे फिसा दाबिखौ जेरै आलफानिखौ सल्भ खालामदों सावथाल आदिबासिफोरनिखौ सल्भ खालामदों बेबायदिनो गुबुन संगठनफोरनिखौ सल्भ खालामदों नर्थ इस्टनि गुबुन संगठनफोरनिखौ सल्भ खालामदों बा एनएलएफबि फोरनिखौ मानो हाया सावरायनानै हागोन आरो बिथांमोना बुंदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रतिश्रुति होदोंमोन आरो बिथाङानो बुंदोंमोन बेबायदि मोननै केम्पआव थानो हागोन होननानै हरखाब बेबायदि माने सरकारि बिल्डिं होननानै होखारखो बे जाबाय बिथांमोननि कुइसन दे स' 4 बोसोर जाबाय 4 बोसोरनि सिगां जागायजेननायावनो मानो सरकारि बिल्डिं होननानै बुङाखैमोन स' बेबायदि गोबां कुइसन क्रिएट जादों नाथाय आंनि बुंनो नागिरनाया बेनो आं ओरैबायदि बुंनो सानो स' बेबादि होखारनाया जेबो आसरित बाथ्रा नङा जेबो साननो गोनां बाथ्रा नङा बेबायदिया जेब्लासिम कमप्लिटलि जोङो डेभेलप जानो हायाना कमप्लिटलि जों गासैबो बिथिङाव राफोद जानो हायाना अब्लासिम बेबादि जाथायखौ नोंथांमोना नुलांबाय थागोन बे जाबाय सृष्टिनि मोनसे नियम जाय पावारफुल अरायबो दुरबलखौ मा खालामगोन बेबायदिनो खालामबाय थागोन होननानै साननानै ला बेखौ नोंथांमोना अयथासारबो साननो हागोन बेखौ नोंथांमोना मोनसे मा होनना साननो हागोन मिथिंगानि नेम होननाबो साननो हागोन स' मिथिंगायाव मा अरायबो बोलोगोराया मा खालामो दुरबलखौ गादबनो नागिरो बेनोथ' नियम मिथिंगानि आरो बै मिथिंगानि नियमनिफ्राय जों मानसियाबो बारगा नङा रावबो हारियाबो बारगा नङा आं बेबायदि बुंगोन बेनिखायनो जोंनि आखायाव मोनसे लाथियाव दङ धैर्य महागुन स' जों धैर्य हमनानै मा खालामनांगोन दिनै बेबायदि होखारजादोंबाबो जों खुथार माने मा खालामनांगोन बुंनांगोन जे जोंनो बेबायदि थानो जायगा जों न'आव थानाया बायदिसिना बेबायदि जों दिनै खालामनांगोन बिनि बादै जेबो राहा गैया स' बेबायदिनो खालामबाय थागोन जेबो कारन गैयालासिनो ओरैबो जानो हागौ बबेखानि मा थिग आगोल जनायबाय थादों खोमा जों पाब्लिकआथ' जेबो मिथिया नालाय स' मा जानो थाखाय बिथांमोनखौ बेबायदि जायगा खालि खालामनो होदो बेनि कारनखौ खिन्थु दासिम जेबो मिथिनाय जायाखै रावबो मिथिया एनएलएफबि फोराबो मिथिया पाब्लिकआबो मिथिया स' बेनो जाबाय संसारनि नियम निति नोंथांमोना गोसो लाखि संसाराव
आन्दोआव बुहुत जेबो जेबो जागासिनो थायो आरो बेखौ मोगथाङाव हमस्लाबनो हाया बेनिखायनो जोङो दावराव दावसि हिंसा बेनिफ्राय गोजानाव था जेबो जानाङा धैर्य हमनानै जों माबा मोनसेथ' मावनांगोन बे जाबाय आंनि साननाय नोंथांमोना मा सानो गोबांथ' कमेन्ट्सआव बायदि रोखोमनि लिरो माने दावराव दावसि खालामनांगो आरोबाव बिग्रायनांगो हाथियार हमनांगो बायदिसिना बेबायदि लिरो कमेन्ट्सआव नाथाय बेबादि गरमजों जेबो जाया मोगथाङाव बास्तबाव जेबो सल्भ जाया बेनिखायनो जोङो थान्दा दिमागजों साननांगोन थारैनो मा खालामनो नागिरदों बर' हारिखौ बर'नि संगठनफोरखौ माबादि मोख्राबादि फिदिंनो नागिरदों बेखौ हमनो हानांगोन आरो धैर्य हमना थानांगोन धैर्य हमनानै खामानि मावनांगोन थारैनो माबा मोनसेथ' सलुसन जागोन आरो सलुसन जायागौमानि बेबायदिनो खालामबाय थाखागोन आरो खालामजानोबो नांगोन समाव आरो समाव जों बे खालामनायनि हेंथायै डेम'क्रेटिक भाबै बिग्रायनोबो नांगोन स' बिदिब्ला फ्रेन्ड्स आं बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोना बुं मा जाहोननि थाखाय बिथांमोनखौ बेनिफ्राय होखारदों मा बेवहाय राजखान्थि षड़यन्त्र दं बबे पार्टिनि षड़यन्त्र दं हमना ला सोरबा पार्टिया षड़यन्त्र खालामदों ना सोरबा खालामहोदों ना सोरबा पार्टिखौ बदनाम खालामनो थाखाय बेबायदि सोरबा खालामदों गोबां साननो गोनां जानानै फैदों नोंथांमोना गोसोआव लाखि बे बाथ्रायाव नोंथांमोना गोसोआव लाखि जे आन्दोआव सोरबाथ' जोंनि हारिनि हेंथायै खामानि मावगासिनो दङ खोमा बेबायदि जों दिनैनि तारिखाव साननांगोन स' जियानो जाया मानो आङो बुंनो नागिरनाय बेनो गोबां गरम कमेन्ट्स लिरदो बे भिडिअखौ लानानै नाथाय नोंथांमोना बेबायदि गरम दाजा बेबायदि गरम जानायनि जुगा मा जुगावनो खारबाय जों थान्दा मेलेमजों जों टेलेन्ट जानांगोन जोङो आवगायलांनांगोन आरो जों गोख्रों जानांगोन जेरावबो राफोद जानो नाजानांगोन अब्ला बैफोर जेंनाया हारसिंनो मा जागोन सुमन्तर जालांगोन बिदिब्ला फ्रेन्ड्स बेखिनिखौनो आं बुंबाय नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा कमेन्ट्सखौ होबानो जाबाय आरो लोगोसे फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे जुदि आइडिया मोनदोंबा जोंनि हारिनि खैफोदनि सायाव नोंथांमोना बे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ